आगे रजाक दङ दिनै बिसेसके जों मारमानि हिंखे नजर साइमानो त्रिपुरा सरकार बिजेपि सरकार जे हारे दिनै त्रिपुरा सारकनो त्रिपुरा रायजोआव थोङै दंखा बिसेसके दिनै ककबर रमान स्क्रिप्ट अब दिनै 50 बोसोर सिगां अब जों आन्दोलन खालामदोंमोन अब दिनै कोर इस्यु अब जों खायसे डेपुटेसन होनाय थ्रु बिडिउ टु द चिफ मिनिस्टार एन्ड गभर्नर ते खायसे दिनै भिलेज कमिटि 2 बोसोर लाई थांखा ताक पॉइंट बरक भिलेज कमिटि बरक नेनि इलेक्शन खाइया आबलाय दुर्भाग्य कोनो देशआव माहियाखो त्रिपुरा राज्य व्यतिक्रम जत इलेक्शन गई थांखा स्टेट गवर्नमेंट एसेंब्ली गई थांखा एडिसी गई थांखा म्युनिसिपल काउंसिल गई थांखा जत इलेक्शन पाई थांखा किंतु एडिसी बिले इलेक्शन को बरक कचार होई दङ अमन बरनि उद्देश्य जे तिनि त्रिपुरा सारकनो उन्नति खायनाया बरक जदि एडिसी विलेज इलेक्शन खांख्लाय जों रां माननाय सरकार बाय दङ जों रां मार होनाय आबनो कचारना बागै बिजेपि सरकार स्पेशली त्रिपुरा सारकनो डिप्राइव खायना बागै वंचित खायना बागै बरक 2 बोसोर लाई थांखा ताक पॉइंट बरक इलेक्शन खाइया अबनो कदे प्रमाण जे बरक सामाने सबका साथ सबका विकास अब कोनो अर्थमैया सबका साथ सबका विकास के इक्वली नीन एडिसी विलेज बनाइदि तांनि एडिसी विलेज इलेक्शन खाइया अबनो बरक सबका साथ सबका विकास सामाने अब जुमला आम ताताल तै बेला इम्पोर्टेंट जिनि कोर इस्यु जिनि त्रिपुरा मथानि शीर्ष नेतारक जिनि महाराज प्रदर किशोरनि नेतृत्वे दिल्ली थाङै दं बरक दिल्लीआव बरक सालायनाय कक सालायनाय जिनि कोर इस्यु जोंथ' साइमान जिन नाहर मंगै जिन लं लास्टिंनि बागै नि जों खोनानाय सारायाव जों खबर मोननाय आं खोनाखा जे 6:30 समायाव बर' एपइन्टमेन्ट माखा जिनि बुबाग्रा आनो सावखा 6:30 बर' कक सालायनाय होम मिनिस्ट्रिनि डिपार्टमेन्ट होम मिनिस्ट्रियाबो कक सालायनाय दै बरक गोबां मा बरक डिसकासन बिसिंतै बरक ताम खायनाय खाया बरक जोंनो साहरनाय ताबो दिनै 10 जन दिनै शीर्ष नेता दिल्लीआव थांजाक आं फुङाव कक साका बरक 6:30 समायाव बरक होम मिनिस्टार मालायनाय दै आरो अफिसार बर मालायनाय बेखौ बरक डिटेल बरक सालायनाय बरक नांखांखौ बरक दैबो डायलग खालायनाय मबाइल से पाया डायलग दैबो दंख बनिबो आं खागाव दिनै त्रिपुरा मथानि मुभमेन्ट दिन नाहरमों ताबो जों पगयाखो सारा त्रिपुरा बरक साइमानो जे दिनै त्रिपुरानि महाराष्ट्र नेतृत्वे ताकफानो तिन बरक जे इन्टेलेक्चुअल ग्रुप शिक्षित समाज कर्मचारी सिख्ला युथ छात्र जत्तनो दिनै महाराष्ट्र हामजागो दिनै पार्टीनि हामजागो जों नुखा टुकटाक दिनै ग्राम रगो पाराव बरक मास मोसु दिनै बिजेपि हाब दङ दिनै त्रिपुरा मथानि रायरक बा निनि जे बरक गृह बरक रक अब कुनु बेपारिया जों साइमानो 90% बरक जों थानाय इलेक्शनाव प्राय 5 लाखनि ऊपर जों बुथ माखा त्रिपुरा मथा 5 लाखनि ऊपर जों बुथ माखा 5,000 थाङानो 10,000 थाङानो किन्तु साइड बाय साइड जों कुनु दङ गोबां मा दिनै मथाव बाहायनो निन खुवाइ दङ सिमनाराव गोबां बर हाबै दङ दिनै मथानि एकजन थाङाखैलाय आं बुनि पार्टीनि बरक 20 जन दिनै फाया फायो আমার কোনো ব্যাপারিয়া आं अबनो दिनै आं बेलाय खुसिंखा अर दिनै किल्ला ब्लक दिनै त्रिपुरा मथाराव ब्लक डेभेलपमेन्ट लिरनाय दिनै ब्लक डेभेलपमेन्ट अमन उद्देश्य दिनै गेटार डेभेलपमेन्ट दाबि दङ साइड बाय साइड दिनै मोस्ट एसेन्शियल जोंना बेसिके दिनै बिजेपि आइपिएफ सरकार जोंना थों तमानिखौ मोनसे कारण बर भिलेज कमिटि इलेक्शन खाइया बर ब्लक बर चेयारमेन चागै बर एलेक्शन खाइ दङ कारापसन खाइ दङ जाहाथे दिनै आसल दिन बरक रक गृह रंग बर बान्दै दङ ब्लक नि चेयरमैन चागै ब्लक चेयरमैन तो नॉमिनेटेड छी सिलेक्टेड छी बर कोनो इलेक्टेड या बर कोनो पावर सिकरै जुरे सिटिनि एडिसी इलेक्शन बीसी इलेक्शन इलेक्टेड खायखाय तिनि पावर नाय अब बर किरिगु नायदे बनि बागै जाबो सत्त तिब्रान सरक तमा वानसा तिमा तिब्रासा जे एडिसी तंनाय रक इभेन बीजेपी तंनाय रक बाहायनो तो डिप्राइभिं दङ अमन बागै जों तिनि सारा त्रिपुरा राज्योआव जों माहाय खाय दङ आं खागागो दिनै सरकार माने बिजेपि सरकार इमिडिएटलि बर कनसिडार खायनाय दिन दाबिनो सुरु किल्लाव जारा जागा जागा जों दा मुभमेन्ट चलाय दङ दिन ताय मुभमेन्ट रागनाय गलक जों ताय मुभमेन्ट क्राक खायनाय आं खागागो दिनै त्रिपुरा बरक रक हिसाबायदि बुजिबायसिदि बनि बागै आं जतनो कयनाय दिनै किल्लानि बेसेबा आं बालाय हामबाय मारो अर दिनै हाजार बरक कुथुंजाक ताबक जों ब्लगाव थांनाय डेपुटेसन होनाय दिनै मेमोरेन्डाम साबमिट खायनाय
ke tini haini mang dot no tin kormi rok no tin warrior rok no ang haina hai tibra mo thanengui jotor hambai te khulumbai khe